खानाया एकदम बिराद साइसनि जादों बरिया जादों बेयाव थाङाखै बिएनाव थाङाखै बिएनाव रावबो नुफेराखैमोननो खानायखौ बिराद मोजां Musali dance मा जाखो दे दे बोरै जाखो ससमा गाननायनि मोसानायखौ जों नायनो गोसोथारबाय अनेक स्टाइलनि खानाय नुबाय आं दिनै बबे गामिनि सिख्लाजों जों गामियाव फैनानै Ini sehinjau nama dia. Ini sehinjau nama. Ini sebian nama. Siniang membaya. Untuk peralahan apa yang nanti? Baik ya. Gua tuh bumi lamun. 나이가시나 마시라. 아이, 셔라, 아이. 카나야 오리지널은 너클리 작가요, 셔. 카나야. 오리지널 아이, 대서나. 네. 모자 누등 아이. goजोननाय थाबाय. जै जाथों बैसागो बोथोराव